बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिन्जावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थादों। अब्लाबो मेंनाय गोसोआ समायना बिबार बारियाव एसे बेरायग्लांनो मोनोबा एसे रिफ्रेश जायो गोसोआ बोराया। लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर गोबाव सम जाबायमोन नोंथांमोननि सिगाङाव माखासे भिडिअफोरनि आपडेट्स लाबोयैया। स' दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे बोसोराव माखासे बर'नि फैनो गोनां बर' सावथुनफोरनि बागै एबा ट्रेलारफोरनि बागै मोनसे सुंद' आपडेट्स भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ देग्लाय बोसोराव जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 2 एबा जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आबुं बर' सावथुना फैनो थांगासिनो दङ होननानै दा मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 सावथुननिनो अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ बिथांमोना मैया आरडि मशन पिक्चार चेनेलनि गेजेरजों हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना दासिमाव गोबाङानो नायाखै बिनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ आरडि मशन पिक्चार चेनेलाव थांनानै एबा बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनखादों। स' नोंथांमोना बेयाव थांनानैबो बे ट्रेलार भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो नोंथांमोना सोर सोर बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौ सोर सोर बेसेबां नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ सोरबाफोर नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो गोसोब्ला दानिफ्रायनो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हासिगोन दे लोगोफोर। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ जेबि फिल्म प्रडाक्सन एबा जाम्बि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो बिथां मेन्डेला ब्रह्मनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौबो जेबि फिल्म प्रडाक्सन चेनेलाव अलरेडि हगारनानै होखाबाय दे लोगोफोर। आरो जानांगौ नोंथांमोना बे ट्रेलारखौबो गोबाङानो दासिमबो नायाखै। स' बिनिखायनो नोंथांमोना जेबि फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थांनानै एबा बे भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौबो नायहैनो हागोन। आरो बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बरनि 1 खालार खालि रिलिज होनाय जासिगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बे सावथुनखौबो सोरबाफोर नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो गोसोब्ला बिथांमोननि होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हासिगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो गोदानै फैनो गोनां सानजारां आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौबो बिथांमोना अलरेडि हगारनानै होखाबाय। स' नोंथांमोना सोरबा नायखांबायबो जानांगौ बे अफिसियेल ट्रेलारखौ। आरो जाय बिथांमोना दासिमबो नायाखै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बयबो नायहैनो हागोन। आरो बे सावथुनखौबो नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो गोसोब्ला बिथांमोननि होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हागोन। स' लोगोफोर देग्लाय बोसोराव रिलिज जानो गोनां एबा फैनो गोनां सावथुनफोरनि गेजेराव दासिमाव बे मोनथाम सावथुननिल' ट्रेलारफोरा रिलिज जादों दे लोगोफोर। माखासे गोबां सावथुनफोर दंबावो बिथांमोना दासिमाव ट्रेलारफोरखौ रिलिज खालामथ'वाखै नाथाय टिजारखौ बिथांमोनाबो रिलिज खालामबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।